दिनै नोंथांमोना नुखाबाय जे निस्सय जों दय माने उदालगुरियाव जोङो फुंनि 9टानिफ्राय लानानै दासिमाव जोङो फैनानै जों क'क्राझार मोनफैबाय आरो जों बेबायदि मालाबाबो सानाखैमोन आरो जिहेतु दिनै मानगोनां आफादगिरियाबो बुंखाबाय जिहेतु दिनै अल इन्डियायावनो हयथ' बेबायदि रावबो मेगा कारिलि जाफेरनायखौ जों नुनो मोनाखै मानोना दिनै जोङो 20 किल'मिटार जोंनाव लाइन बेबायदि माने गारिफ्रा आग-भाग लानानै जों फैदों जिहेतु जों उदालगुरिनिफ्राय लानानै फैनानै जों क'क्राझार नैबे बनरगाव खाग्राबारि माबायाव ग्राउन्डआव जों जोबथा फैदों दा ओंखायनो जों सानो जे दिनै बे कारिलिखौ नुनानै हाग्रामा महिलारि सारा थोर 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 गिनानै हयथ' बिथाङा दिनैनि ओंखाम जानाय लोंनायफ्रा हयथ' खहाबाव जानो हागौ आरो बिथांमोननि जि सामसाफोर दङ बिथांमोननि जायफ्रा माने सेलाफोर दङ बिथांमोनाथ' जोंखौ बिथांमोना साननोनो हायाखैमोन जे इपिपिएलआ बिथांमोना बुंदोंमोन जे इपिपिएलआ थैबाय दा इपिपिएलआ थैखो ना थांखो नोंथांमोना दिनैनि स्पस्ट' दिनैनि मेसेजनि गेजेरजों नुबाय आरो दिनै इसिबां माने जोंनि वार्कारफोरा दिनै ज' फैनानै आग-भाग लादों आरो बे कारिलिनि गेजेरजों जों जे फैगोन जोङो एमएलए इलेक्सनाव 15टा सिटआव जों गेलेनानै जेरैखि जाया जे जों जे देग्लाय 10टानिफ्राय 12टा सिटखौ जों मोननो हागोन देग्लाय उल्था जागोन रिजाल्टआ मानोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरै हाग्रामा महिलारि सारा 28टा मेन्डेट लानानै बिथांमोना माने सरकार दादोंमोन नाथाय सरकार दासेयावबो बिथांमोना दिनै 6-7 मासाव कुनु पय्ये रायजोनो जेबो मोनसे होनो हायाखै बिथांमोना मिसा थगायनानै बिथांमोना मा होनदों नङैखौनो नंगौ होननानै बुंनानै बिथांमोना फर्म रानलाबायनानै 2 लाख बेबायदि होगोन होननानै बिथांमोना गोबां फानसावलाबायनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोननि जिथु मोनबाय गेरेन्टि बे मोनबाय गेरेन्टिया दिनैसिमबो जायाखै दिनै जोंनि मा होनो मुस्लिम भाइ बिथांमोनखौ थगायदों बिथांमोना मानोना बिथांमोननो हा पाट्टा होनायनि खोथा बुंदोंमोन आरो बिथांमोना राजबंशी आरो बिनिफ्राय मा होनो ओरैजा माने सानथालिफोरनो एसटि होनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय बिथांमोना गासैबो एसटिफोरखौ होनो हायाखिसै मानोना बियो मिसा ओंखायनो देग्लायनि रिजाल्टआ नोंथांमोना नाय जे फैगोन समाव जेरैखि जाया इपिपिएलनो जे मानसिफोरा थांनाय समाव फस्थायदों मानोना थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'नि नेतृत्वआव जोङो सान्थि मोनसे परिबेसनि गेजेरजों जोङो मा होनदों बेबायदि जों सरकार सालायदोंमोन गोबां जोङो 26टा जनगोष्ठीनि गेजेराव थांलाय फैलाय अनलायनाय जोंनि माने गेजेराव जों सोमोन्दो लाखिदोंमोन नाथाय दा जोंहा मोनसे गिनाय फैबाय मानोना दिनै सावथाल बर'फोरनि गेजेराव राजबंशीफोरनि गेजेराव बेबायदिनो मा होनदों मुस्लिमफोरनि गेजेराव जोंहा थांलाय फैलाय मोनसे मोना जायोबा एसे सन्देहआव माबा फैदों बेनिखायनो जोंनो नैबेबायदि सरकारखौ नांला आरो रायजोआबो बुजिबाय जे निस्सय एबार बिथांमोना बेबायदि असान्ति जि सरकार हाग्रामा महिलारि जिथु सरकार बिटिसि सरकाराव सोलिबाय थादों बे सरकारखौ गारनानै पुनः प्रमद बर'नि जि सरकार इपिपिएलनि सरकार बे सरकारखौ लाबोनो थाखाय दिनै रायजोआ जानजि खाफ्राबाय आरो दिनैनिफ्राय जोंनि मिरु लाइमोन गांखं माने एपिपिएलनिफ्राय जों मोनसे इनिसियेटिभ लाबाय आरो बे जोंनि प्रथम जोंनि मोनसे बे साइला गामसो आरो नोंथांमोना नुलांबाय थागोन मानोना बिथांमोना सानदोंमोन जे मोनसे समाव माने बिपिएफनि इयुथफोराल' बेबायदि शक्तिशालि खामानिफोरखौ मावनो हागोन नाथाय एपिपिएलनि शक्तिखौ बिथांमोना नुवाखै नाथाय दिनै नोंथांमोना नुबाय जे बे टेलार आरो नोंथांमोना फैगोन समाव एपिपिएलनि लाइमोन गांखंफोरा